जय शिव सम्भव बोलायना जय बांला गुरु सातेर सात 50 के 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एवं गुरु रुपानि पाल आइ सिलामन आना मेथि फिरासि खुदना रासि महा खालि दा मन्त्रआ ओरैबायदि जाहैबाय माने जोङो गोदो गामियाव थाबा माने एन्टारटेनमेन्ट खालामग्रा मानसिखा नालाय बिदिनो सावलुन बावलुन रायलायदावै आं साधुनि फिल्म बानायनि माने बेबायदिनो बुंला बुंलि सयं एबं गुरुल' होनलाबायो बे ससेयाव ओमफ्राय शिव शम्भुखौ आं माने खुलुमबाय थाखायो नालाय बैखौ हानर देरनानै बैजों सरजाबनानै बानायनाय जादों आरो बे मन्त्रखौहाय इउटुब चेनेलाव बरायनो नागिरबाय स' लोगोफोर आं दंफैयो दिनै फंबाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि न'आव आं सफैबाय नागिरै आं सफैनो हाबाय दा फंबाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनिफ्राय आं गोबां माखासे बाथ्रा मिथिनो मोनगोन बिथाङा इउटुब चेनेलाव मारै फैखो सोरनिफ्राय थुलुंगा मोननानै फैखो आरो बिथांनि गेजेरजों नोंथांमोनाबो माखासे थुलुंगानायखौ मोननो हागोन स' आङो दिनै फंबायखौ नैबे आंनि बिटिआर स्टुडिय'आव बरायनो नागिरबाय फिन खेबसेबाव दा आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे नोंथाङा दे दिनै बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि फेमास जाबाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड होनबाथाय नोंनि माखासे फ्रांक भिडिअ कल रायलायनाय मानाय अनेकखौ मोनथिजोबो आरोना दा नोंथाङा माबोरै सानदोंमोन बेफोरबायदि इउटुब चेनेलाव खुलिजेना आच्छा दे आदानि चेनेलाव गिबियावनो खुलुमग्रोबाय आदानि जायनाखि बिटिआर इनफ' चेनेलखौहाय आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो नायदोंबा साबसक्राइब खालामनानै अननानै थाबैनो शेयार खालामनानै होबानो जाबाय कमेन्ट्सफोर हरदो भिडिअआव जेनेबा जाहाथे जों आदामोनहाबो नोंसिनिफ्राय माबा मोनसे मटिभेसन मोनो आरो जाहाथे थाब भिडिअ लाबोबाय थानो हायो आं बेखिनिखौ बुंनानै खुलुमनायखौ दोनथ'नाय जाबाय आरो थेंक इउ एक्सुवेलि मेन खोथाया बेनो जाहैबाय माने इउटुबावहाय माने आङो जेबो फार्स्टआवहाय जेबो इन्ट्रेस्टआनो गैखायामोन औ माने आं रोंखायानोमोन आरो इउटुब चेनेल खुलिनो बा फेसबुकआ दंमोन दंनाया आंना ओमफ्राय आंनाबो फेसबुक पेजबो मोनसे दङ इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बाहाय माने आं मोनसे जानायनि भिडिअ होबाय थायो आरो बेवहाय माने फानिल' आरो बिनिहाय माने नायबानो मिनिखागोन आरो बिनिहाय दा बे चेनेला हेक जाबाय ओमफ्राय माने सिगाङाव माने आं थुलुंगा मोननाया ओरैबायदियाव जादों माने आङो सिगाङावहाय ओरैनो जास्ट आंनि स्टेटासनि थाखाय आं भिडिअखौ बानायबाय थायोमोन आरो बिदिनो इन्ट्रेस्टनो दा आंहा लोगोफ्राबो बिराद दं नालाय दा लोगोफ्रा माने आंखौहाय बेथ' लासैनो एसे फेमास जालांखागोन खोमा साननानै माने आंखौ लोगोफ्रा थुलुंगा होदों आरो नों ओरैबायदि इउटुब चेनेल खुलिदो फेसबुक पेज खुलिदो आंबोथ' रोङा खुलिनो दाना लोगोफोरखौ खुलिनो होनो थिनबाय आरो दा बिदिनो बे लोगोफोर खुलिबाय दा लोगोफोर खुलिना होनानै दा इन्टारटेनमेन्टनिफ्राय माने साबसिननिफ्राय साबसिन आं माने कन्टेन्टखौ बरनबाय आरो बे बरननानै बे फेमास जालांनाय आरो बेबायदि दाथ' निस्सय नोंथांनि चेनेलनिफ्राय आर्निंआथ' फैबाय औ फैनाया दा जेन'बा आं ओरैबायदि नोंखौ नुबानो मिनिफ्लाङो थारमाने जे नोंनि कन्टेन्ट क्लां गाफैबाथाय नायनानै माने मिनियो माखौबा माने उदै बिगुर सान नागिरलायो आरो जेनाखि रायलायनाय दा बेवहाय आङो ओरै होननो नागिरदों जेन'बा नोंथाङाथ' बिसिबां बोसोर जाखो जेनेबा इउटुब चेनेल खुलिनाया आंथ' इउटुब चेनेल खुलिनाया बोसोरथ' जायाखै अनलि आङो इउटुब चेनेल खुलिनाया दा दिनैजोंहाय 8 मान्थस थांसिगोन खोमा 8 मास अब्ला नायदो लोगोफोर 8 मासनि गेजेरावनो दिनै इन्टारटेनमेन्ट वाला ओरैबायदि फेमास जाबाय बुहुत हिउज साबसक्राइबारफोरबो दङ दा बावहाय आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैदों जे नोंथाङा बै जायफोरनाखि गोदान इउटुबारफोर दङ बिसोरखौ नों माबा सुनो हरगोन नामा माबायदि जेनेबा कन्टेन्ट लानानै फैयोबा जेनेबा भिउफ्रा बारायगोन बा माबा स्ट्रेटेजि पलिसिफोर दं नामा भिउ लाबोनायनि बा साबसक्राइबार जानायनि एक्सुवेलि बेनो जे माने जेन'बा मानसिफोरनि गोसोखौ जेन'बा बोनो थाखाय जेन'बा गोजोन होनो थाखाय माने मानसिफ्रा सामफ्रामबो एखे मुदाव थाबाय थाया नालाय सोरबा दुखुआव थायो सोरबा सुखुआव थायो सोरनिबा गाबनाय सोरनिबा मिनिनाय बेफोरबायदिखौ माने आंनिया बोखारग्रा आरो आंनि चेनेलाहाय बोखारग्रा इन्टारटेनमेन्ट वाला सोरबा बरिं जादोंबाथाय सोरबा बरिं जादोंबा आंनि भिडिअखौ नायबानो बे फ्राद मोनखाबाय आरो बे खुनु मिनियाबा गखाया आरो आंनिखौ जाय नायदों बे एसेबाबो मिनिलांखागोन रागाबो जोंगोन बा मिनिगोनबो बा आंखौ मुगैगोनबो आरो बेबायदि थेवबो मिनिलांखागोन आरो बे दा नोंखौ मथा मथि फिल्म इन्डास्ट्रियाव जेसेबांनाखि एक्टर एक्ट्रिसफोर दं मथा मथि नोंखौ सेस सिनायजोबो नङा होमबा आरो दाखालि जेनाखि आंथ' एड्रेस मिथिनो जादों नोंथांनि हाबायाव फैनायबो जायाखिसै बुहुत माखासे नुदों आं बुहुत माने एक्ट्रिस एक्टर बा नोंनि न'खराव फैदों आरो गोबां गिदिर इउटुबारफ्रानो नोंनाव फैदों नङा होमबा निस्सय फैदों बोर सारस्रि फैदों दा बावहाय नोङो नोंनि जेनाखि भिडिअ जागायजेननायनि माखासे मन्त्र बुङो नोंथाङा बुंबाय थायो बेखौ बुंनानै होनो हागोन नामा हागोन मानो हाया जानो होखायो आं माने बयनावबो होखायो आरो बे मन्त्रखौहाय माने एक्सुवेलि आङो सिगाङावहाय माने बै साधुनि मोनसे आङो भिडिअ बानायदोंमोन आरो दा माने आंनि कन्टेन्टआहाय माने आंनि बांसिन फेमास कन्टेन्टआ माने आंनि भाइरेल जानाय कन्टेन्टआ जाहैबाय मेन पइन्टआ जाहैबाय नालि मोनसे आरो माने आङो नैबेनो झारखान्डफोरनि नङा माने
नालि होननाय सोदोबजों मोनसे बांसिन फेमास जादों आङो ओमफ्राय मोनसे आंनि शिब शम्भ इन्ट्र' बेजों मोनसे आरो ओमफ्राय जानाखि आंनि मोनसे मिनिनाय बे मोनसे दा ओमफ्राय मेन पइन्टआ बेनो आं होननो नागिरनाया जाहैबाय आङो आंनि कन्टेन्टखौ बाहायनोसै आरो थारमाने कन्टेन्टखौथ' आं ओरैनो बाहायना होनोसै जय शिब शम्भ बलायना जय बांला गुरु सातेर सात 50K 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं नैबे ब्रादारनि चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामना हो बिथांनि इउटुब चेनेलखौ आं नायदोंमोन दहाय गोबां मोजाङानो कन्टेन्ट लाबोयो बिथाङा फोरोंगिरिबो सासे आरो लोगोसे नोंथांमोनखौ काइन्डलि आं मोनसे बाथ्रा बेखौ बुंगोन जे नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबांखिनि हायो शेयार खालामना हो जाहाथे जेसेबांखिनि फिसा फिलु इउटुबार दङ बिथांमोना मैगं गुरु माने बे कन्टेन्टखौ आं बाहायनानै फेमास जादों आरो दा ओमफ्राय मोनसे दंबावो सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिलामन आना मोनसे फिरासि खुदना रासि महाखालि होननाय आरो मोनसे माने बेफोर कन्टेन्टखौ बाहायनानै माने आं फेमास जानाय आरो दा नोंथाङा बे माबाखौ मन्त्रखौ बोरैहाय मोना दा मन्त्रआ ओरैबायदि जाहैबाय माने जोङो गोदो गामियाव थाबा माने एन्टारटेनमेन्ट खालामग्रा मानसिखा नालाय बिदिनो सावलुन बावलुन रायलायदावै आंबो मा गोसोखांखो मोनसे साधुनि फिल्म बानायनि माने बेबायदिनो बुंला बुंलि सयं एबा गुरुल' होनलाबायो बे ससेयाव ओमफ्राय शिब शम्भखौ आं माने खुलुमबाय थाखायो नालाय बैखौ हानहरदेरनानै बैजों सरजाबनानै बानायनाय जादों आरो बे मन्त्रखौहाय नोंथांमोना मिथिखाबाय इन्टारटेनमेन्ट वाल फंबाया मारै सोलोंदों बेखौ मिथिखाबाय ओमफ्राय आं नोंनिफ्राय एसे मोनथिबावनो लुबैबाय जे मा दानि जाखांफुनाय इउटुबारफोरखौ जेन'बा इउटुबाव माखासे ओरैबायदि थायो होनना बुंदों माने इउटुबाव बै केटेगरि थायो होनना बुंदों जे नोंथांनि केटेगरिया माखौ होनना होदों नों दायो इउटुबावहाय आंनि केटेगरि माने आङो इउटुब चेनेलखौ दाबो बारा मोजां सालायनो रोंबावासो माने आंनि बिदासो सालायो बेखौहाय माने आं जास्ट आं भिडिअ बानायग्रा आं आपल'ड होग्रा माने आंनि बिदासो सालायो माने आं बारा टाइमबो मोनखाया बेवहाय जों मिथिखाबाय नोंथांमोनहा आं बे समाव फंबायनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो मोनबाय आच्चा प्रकाश नार्जारि फंबाया रङियावहाय 5 जुनावहाय मोनसे अल इउटुबार माने बर' मिट खालामनो नागिरदों बेवहाय नोंथाङा थाङो मानो थाङा जानो अब्ला आं मिजिंथिबाय नोंथाङा बेवहाय थांनानै नोंथांनि माखासे जेनोखि रोंगौथि बेखौ एसे देखायगोन श' खालामगोन आं मिजिंथिबाय दा बे समाव आङो बेखिनिखौनो दोनथ'नो नागिरबाय आं नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौल' आं मिथिनो लुगैदोंमोन आरो लोगोसे नोंथांनि देराव सफैनो हाबाय स' दसे सम बे आंनि बिटिआर इनफ' स्टुडिअ इउटुब चेनेलावहाय नोंथाङा सम मोननायनि थाखाय आं बे समाव नोंथांनिसिम साबायखर थाबाय थेंक इउ जिखुनु जाया लास्टआव जोबनायावहाय माने आदानि जायनाखि बिटिआर इनफ' चेनेलखौहाय आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै अननानै थाबैनो शेयार खालामनानै होबानो जाबाय कमेन्ट्सफोर हरदो भिडिअआव जेनेबा जाहाथे जों आदामोनहाबो नोंसिनिफ्राय माबा मोनसे मटिभेसन मोनो आरो जाहाथे थाब भिडिअ लाबोबाय थानो हायो आं बेखिनिखौ बुंनानै खुलुमनायखौ दोनथ'नाय जाबाय